खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि मोननै रायजो सभा मासिया फैगौ 14 जुन खालि जानो थांगासिनो दङ। बे मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थियाव सासे बिजाथि महरै फसंगोन मित्र दल बिजेपि आरो एसबि दोलोआ। मख'नो गोनांदि बिजेपिनि रायजो सभा एमपि मिश्रन्जन दास आरो एसबिनि एमपि हिरेन्द्र प्रसाद बिष्णुनि मासिया फैगौ 14 जुन खालि जोबहैगोन। बेखायनो बै मोननै रायजो सभा मासिनि थाखाय 19 जुन खालि बिसायख'थिखौ खुंनाय जागोन होननानै फोसावदों हादोरनि बिसायख'थि आय'गआ। प्रदेश बिजेपिनि गाहाय मावख' अटल बिहारी वाजपेयी भवनाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया, एजेपिनि आफादगिरि अतुल बरा, मावफुं आफादगिरि केशव महन्त बिथांमोना बे मासि रानलायनायनि सायाव सावरायमेल जथुमदों। बे मेलाव मोननै रायजो सभा मासिनि थाखाय गोनाङै सावरायलायनाय हाबाफारिया मोजाङैनो जानानै थाङो। दैबानानि गिख्रंथाव थासारिखौ आसामनि गोबां दाब दाब ओनसोलफ्रावनो नुनो मोननाय जादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बेनि थासारिया गाज्रिसिन जालांनो हमदों। दैबानाया गुवाहाटि नोगोरावल' नङा, गुवाहाटिजों लोगोसे दाब दाब ओनसोलफ्रावनो दैबानाया गिख्रंथाव महर लाबोनो हमदों। नाथाय बेनि अनगायैबो आसामाव बे खेबाव बांसिन सांग्रांथि जानाया गोनांथि मानोना खान्दुं बान्दोनि गेटखौ खेवनानै होदों। गासै मोन 7 गेटखौ खेवनानै होनाय जादों। बेजों लोगोसेनो कार्बि लांफि दै बिफाननिफ्रायबो दैया गोबां हाबफैदों। बेखायनो आसामनि गोबां ओनसोल जेरै सोनाब कार्बि आंलं, हजाइ, नगाव, कामपुर आरो बायदि ओनसोलफ्राव दैबानाया गिख्रंथाव महर लानो हागौ। फिन आरोबाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा। जिउ खहा जानाय सुबुंनि मुङा रमेश कर्मी आरो बिखौ मरादनि थागिबि होननानै सिनायथि होदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला रमेश कर्मीआ थांनाय मे दाननि 25 खालाराव नखर जिउ संसार सुंथानो थाखाय केरेलायाव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन। नाथाय खामानि मावनो थांनाय सानथामनि उनावनो रमेश कर्मीनि जिउ खहा जानाय खौरांखौ मोननाय जादों होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफ्रा। नाथाय बे जिउ खहा जानायखौ गोरलैयैनो गनायना लानो हायाखै नखरनि सोद्रोमाफ्रा आरो रमेश कर्मीखौ सोरबा बुथारनायनि सन्देह खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ खहा जानाय रमेश कर्मीआ बिसिजों लोगोसे सानै उन्दै गथ'फोरबो दङमोन। बे जाथायखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफानखौ नखरनि सोद्रोमाफ्रा दाबि खालामदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव मिज'रामनि लवांटाइ सोहोराव हाजोआ गिसिखानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न' बाङा फबसिनजादों, जेराव बे हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरखौ फबसिनजानायनि सन्देह खालामदों। ओजोंहाय अरुणाचल प्रदेशनि हायुङारि 13 नं राजा लामायाव हा गिसिखानायनि जाहोनाव 7 सुबुंफोरा जिउ खहा जायो। अरुणाचल प्रदेशनि सानजा कामें जिल्लानि बाना आरो सेपानि गेजेराव थानाय 13 नं हायुङारि राजा लामायाव गोब्राब अखा हानानै हा गिसिखानायनि जाहोनाव बे 7 सुबुंफोरा अबथिरायै जिउ खहा जायो। बे जिउ खहा जानायफोरनि मादाव 2 गथ'सामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनावनो हाजो ओनसोलनि सुबुंफोरा बेबादि गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोननाय जादों। हादोरनाङैनो सानफा एफा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ कभिड-19नि केसफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला फिन आरोबाव 511 गोदान केसफोर मोननाय जादों आरो कभिड-19जों हादरनि राजथावनि दिल्लीयाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरनाव सन्देरनायनि जाहोनाव जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव कभिड-19आ सन्देरनायनि जाहोनाव 52 गोदान केसफोर मोननाय जादों आरो गासै 294 एक्टिभ केसफोर मोननाय जादों। बेनि गेजेरावनो गासै 214 सुबुंफोरा मोजां थासारियाव फैफिनबाय होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला दासिमाव कभिड-19नि अनजिमाया 2000 नि बांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय शुक्रबारनि हराव सुवालकुसियाव आसाम पुलिसजों लोगोसे एनआइएनि मोनसे अपारेसनखौ जागायनाय जादोंमोन। बे अपारेसन खालामनायाव नखरसेनिनो 3 सुबुंखौबो एरेस्ट खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सुवालकुसिनि बसन्तपुरनि निरेन कलिता मुंनि सासे सुबुंनि नखराव एनआइएआ अपारेसनखौ जागायजेनदोंमोन, जेराव बे अपारेसनाव निरेन कलिताजों लोगोसे बिनि फिसाज्ला हिरु कलिता आरो फिसाजो रुपाली कलिताखौ एरेस्ट खालामनाय जायो। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला निरेन कलिताया सासे राजमिस्ट्रि आरो बिनि फिसाज्ला हिरु कलिताया ई-रिक्सा सालायोमोन। नाथाय बेबादि बिफा-फिसाज्लाजों लोगोसे हरखाबै फिसाजोखौबो एनआइएआ एरेस्ट खालामनाय जाथाया जायगानि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। नाथाय बे जाथायखौ लानानै हमनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो जेबो फोसावनाय जायाखै एनआइएनिफ्राय। मिथिनो मोननाय बादिब्ला एनआइएआ बे अपारेसन खालामनाय सानखालि गंब्रै मबाइल फनजों लोगोसे माखासे डकुमेन्टफोरखौबो बोखांनो हायो। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमटेका दालाइ सिफुं हारिमु आफादनि गोख्रों मावथि आरो जाखांफुनाय सेरजा दामगिरि बिचित्र बसुमतारिया नखरनि रांखावरिनि आंखालखौ सुफुंनो थाखाय हायद्राबादाव खामानि मावनो होननानै सप्तासे सिगां थांदोंमोन। नाथाय हरखाबै बिथाङा गावनि देहायारि जेंना एबा लोमजानायनि जाहोनाव मैया बेलासिनि 1:30 रिंगायाव हायद्राबादावनो हरखाबै जिउ खहा जायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव 10थि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि बानजायदों।
बर' बिजोंनिफ्राय गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव धेमाजि जिल्लानि मादावनो साबसिन 10थि मासि मोननो हानाय गासै 22 फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायजों लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ मैया एसबि बड' जौसिन फरायसालि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। मैयानि बे जानानै थांनाय हाबाफारियावनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बर' फरायसाफोरा गोजौ फरायसालि जोबथा आनजादाव 10थि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै 18 रोंगौसा फरायसाफोरखौबो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनायजों लोगोसे मान बावो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।